नै लोगोफोर बेनो मुलिया बारा गैथ्रा बेखिनियावनो पुरा माने 2400 जादों आङो गासैखौबो प्राइसफोरखौ नायनानै दाजाब दानख' खालामजोब्बाय आरो खालामजोबनायनि उनावहाय मोनदों 600 बिथांमोना आंनिफ्राय बारा लाखिदों जाहाथे नोंथांमोना बेबायदि माने थगायजाया बेनि थाखाय आङो नैबे भिडिअखौहाय लाबोदों स' फै बिदिबा जों जागायलांदिनि हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायो बेनि थाखाय आं नैबे समावहाय खावलायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओरैबायदि माने आं ट्रिटमेन्ट लानो थांदोंमोन मेडिकेलावहाय बेनिफ्राय आंहाथ' जिहेतु बेक पेन जागासिनो दं नालाय गोबां सान जाबाय 3 मान्थनिबो बारा जाबाय बेनिफ्राय दाख्लैबावै आङो ट्रिटमेन्ट लानो थांबावदोंमोन बेनि उनावहाय बेहाय ट्रिटमेन्ट लाखांनानै जेब्ला आं मेडिसिन बायदोंमोन बे मेडिसिन बायनायावहाय जाय मेडिसिन दखानि बिथाङा मेडिसिनखौ हरनानै केलकुलेसन खालामनानै बिथाङा फैसाखौ एसेखिनि जाबाय होननानै बुंदोंमोन बेनि उनावहाय आङो जेसेबां जादों एसेबां फैसा होनानै लाबोबाय लाबोनायनि उनावहाय आंथ' बेयावहाय हिसाब खालामासै जेबो बेसेबां जादोंमोन बेखौ नायाखै आङो बेनिफ्राय न'आव फैनानै जेब्ला आङो एसे केलकुलेट खालामो मुलिखौ खम नुनानै बेयावसो आं आसुरित जाबाय जे बिथांमोना ओरैबायदि माने दिन दकाइट बायदि माने मानसिखौ थगायो मेडिसिन दखानिफ्रा दा बेनि थाखाय आं नैबे समावहाय नोंथांमोना जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय आं नैबे भिडिअखौहाय लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना बेनि सायाव खोब माने सांग्रां जायो बेनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों दा आंखौहाय बिथांमोना ओरैबायदि माने थगायबाय 600 थाखा बिथांमोना ओरैनो लाखिदों आं गोजान नङाबा थांफिनगौमोन थांफिननानै एसे रायलायहैगौमोन खिन्थु गोजानखाय आङो थांफिननो हायासै दा नेक्स्ट टाइम थाङोबा आं एसेबाबो बुंफिनगोन बिथांमोना जे आंखौ थगायनानै इसिखिनि फैसा लाखिदों बे खोथाखौ आङो एसेबाबो आङो बुंफिननो मोनबासो आंबो गोजोननाय मोनगोन दा नैबे समावहाय आंनि नैबे भिडिअखौ लाबोनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जायफोर बिथांमोना माने मेडिकेलाव थाङो बिथांमोना जाहाथे एसे सांग्रां जायो आरो मुलि बायनायाव जेब्लाबो माने मुलिखौ लाखांनायनि उनाव एसे साइडआव जिरायनानैबाबो एसे जाहाथे माने केलकुलेट खालामो मुलिया बेसेबां बेखौ माने केलकुलेट खालामो बेनि थाखायसो आङो नैबे समावहाय नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे बैसोर बायदि लांसुनिया मानसिफोर जायफोर माने दिन दकाइट खालामग्रा सानावनो माने थगायनानै जाग्रा बिथांमोननिफ्राय जेनेबा बासिनानै थानो हायो सांग्रां जानो हायो बेनि थाखायसो आङो बे भिडिअखौ लाबोदों अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो बेनि थाखायबो आं नैबे समावहाय खावलायनाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर